खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ मानगोनां एमपि आरो इएमजों सान्थिपुराव मुलाम्फा मोनग्राफोरनो राङारि हेफाजाब रानना होदों। नोगोरारिफोरनि गासै अनसाय आरो जौगाथायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानजों मानगोनां संसदनि सोद्रोमा श्री रोनगोरा नार्जारी आरो मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री रनजित बसुमतारीया 14 नं चिरां दुवार सान्थिपुराव ना फिसिग्रा हान्जाफोरनो गोनांथार हेफाजाब होदों। हाबाफारिनि समाव गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनि सिङाव सा 60 मुलाम्फा मोनग्राफोरनो राङारि हेफाजाबनि चेकफोरखौ राननाय जादोंमोन, जाय गोनांथि जानाय सुबुंफोरनो गोनांथार हेफाजाब होदोंमोन। बेजों लोगोसे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि ना फिसिग्रा बिफाननि सिङाव मोनबा ना फिसिग्रा हान्जाफोरनो अरायथा जिउ राहाखौ बांहोनो आरो ओनसोलाव ना आबाद दारिमिनखौ बांहोनो थाखाय साफ्रोमनोबो 1 लाख रां होनाय जादोंमोन। बे हाबाफारिया गुदि थाखोआव जौगानाय आरो रांखान्थियारि गोहो होनायखौ बांहोनो थाखाय दैदेनगिरिफोर आरो BTCनि रादाय होनायनि बिदिन्थि होयो। नैथि खौराङाव दङ 17 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन आसाम बाजेट जथुम। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ आसाम बिधान सभानि बाजेट जथुमखौ 17 फेब्रुवारि समबारनिफ्राय क'क्राझारनि BTC बिधान सभानि चेम्बाराव जागायनो थाखाय लिंहरबाय। बबेखानि जथुमनि आद्रा थानाय हाबाफारिखौ दिसपुरनि एसेम्बलि चेम्बाराव खुंनाय जागोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। भारतनि संबिजिरनि दफा 174(1) नि सिङाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यजों लिंहरजानाय जथुम्माया सानजौफुआव जागायगोन। जथुम्मानि आद्रा थानाय सानफोरा रायजोनि राजथावनि दिसपुरनि एसेम्बलि चेम्बाराव जागोन। रायजो बेंगिरि आचार्यआ गासै आसामाव जौगालु हाबाफारिफोरखौ सांग्राङै नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि बिटिआरआव ट्राइबेल हाया गोबां दखल खालामनायनि मोगा-मोगि जानांदों। थागिबि हान्जाफोरनि सायाव राहा लानो दाबि। बिटिआरआव 4 लाख बिघानिबो बांसिन रैखाथि होजानाय हारिसाफोरनि हा आयेन बेरेखा दखल खालामजानाय, जाय थागिबि मोनथाय हान्जाफोरनिफ्राय गोबां हेंथा दिन्थिफुंदों। बे जेंनाया दा मोनसे पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसननि गेजेरजों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिसिम सौहैबाय। मोनसे जथाय प्रेस रिलिजआव बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि आरो अल आसाम ट्राइबेल संघआ गासै आसामाव मोन 47 ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव संबिजिरारि रैखाथिखौ गोख्रोङै सिफायनायनि बागै फोरमायो, जेराव बिटिआरआव मोन 19 जना गोनांथार दखल खालामनायनि मोगा-मोगि जानांदों। सन्देह गोनां हायुं बारलांग्राफोरजों गनायथि गैयै थाखुलिफोर आरो आयेन बेरेखा हा सोलायनायाव राजखान्थियारि आरो खुंथायारि मावख'गिरिफोरनि अजद होजानाय बाहागो लाफानाया आंखालखौ गाज्रिसिन खालामदों। हान्जाफोरा बुंदोंमोन दि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रायजो सोरखारखौ होखारनाय खामानिखौ मावनो बिथोन होदोंमोनब्लाबो दासिम बाङाइल' राहा लानाय जादों। आफादफोरा बिटिआर सोरखारनि गरखा थामान दाबि खालामग्रा सुबुंफोरनो सिनायथि फोरमानलाइ होनाय खान्थिनि सायावबो दुखु फोरमायो। बिसोरो गियो दि बेयो हारिसा नङि नेपालि थागिरिफोरखौ रैखाथि गोनां मुलाम्फाफोरखौ दाबि खालामनो खाबु होनो हागौ, जाय थागिबि मोनथायफोरखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। हान्जाफोरा मोन 7 दाबिफोर दैखांदों, जेराव दङ सेथियाव गरखा सिनायथि फोरमानलाइखौ थाबैनो दोनथ'नाय। नैथियाव दङ आयेन बेरेखा थाग्राफोरखौ होखारनाय, गुबैयै दारागा मेलायाव। थामथियाव दङ अरन मोनथाय आयेनखौ आबुङै मावफुंनाय। ब्रैथियाव दङ गनायथि गैयै हा रेबथुमनायखौ बन्द खालामनाय। द'थियाव दङ 1951 मायथाइनि भटार फारिलाइखौ बाहायनानै हानि बिगोमाथिखौ फोरमान खालामनाय। स्निथियाव दङ दान्थे-बिदान्थे गोनां हा रानलायनाय, जेरै कुमारिकाटा तामुलपुराव 1000 बिघा अनसुंथाइ बायदि नायबिजिरनाय। थागिबिसा हा बिगोमाफोरनि थाखाय सम्पति खाजोना खान्थिफोरखौ फोसाबनाय। बाथियाव दङ गुवाहाटीनि रुक्मिणी गावआव लाइमोन आइजोनि गोथै देहा मोन्दों। सुक्रुबारखालि फुङाव गुवाहाटीनि रुक्मिणी गावआव गंसे भारा न'आव सासे लाइमोन आइजोखौ सोमोनांथाव थासारियाव गोथै देहा मोननाय जादों। रुंसारि जानाय सुबुंनि सिनायथिखौ गवालपारानि बिपुल बि नाथ होनना मिथिनाय जादों, जाय थांनाय 1.25 दाननिफ्राय भारा न'आव थागासिनो दंमोन। बिथांजोआ सोहोरनि मोनसे जायगायारि फालांगियाव साख्रि मावदोंमोन।
बिथांजोनि नखर आरो नसुंसेनि सुबुंफोरा बिथांजोनि हरखाब नुजाथियैनि थाखाय जिंगा सिखांनायनि उनाव नागिरना दिहुननाय जादों। सानथामनिफ्राय बिथांजोनि नखरा बिथांजोजों सोमोन्दो लाखिनो हायाखैमोन आरो नसुंसेनि मानसिफ्रा बिखौ साननैनिफ्राय नुवाखैमोन। न'निफ्राय फैनाय मोनसे गोख्रों गाज्रि मोदोमनाया बिसोरखौ नायबिजिरनो थाखाय थुलुंगा होदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांजोनि गोथै सह'खौ गिख्रंथाव महरै मोननो हादों। पुलिसनो खौरां होनाय जादोंमोन आरो मोनसे फरेनसिक हानजाया थैनायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। द'थि खौरांआव दङ बाराव सानै सुबुङा आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादों। आसामनि तिताबरनि मोनसे बाराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादोंमोन, जेराव सानै सुबुङा सासे आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादों। दायनिगिरिया अजद होनाय बायदियै जौ लोंनानै आइजोनो रां जासिदोंमोन आरो जेब्ला बियो नेवसिदोंमोन अब्ला बिसोरो बिखौ जर-जुलुम खिखरायाव लांदोंमोन आरो जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। मददनि थाखाय आइजोनि गाबनाया गुबुन बायगिरिफोरखौ सांग्रां खालामदोंमोन, जायफोरा हेंथा होदोंमोन। नाथाय दायनिगिरिया गावखौनो पुलिस होनना दाबि खालामदोंमोन आरो बिसोरखौ राहा लानो साहस खालामदोंमोन। बार बिबानगिरिफोरा जाथायखौ गाहाय खालामनो नाजादोंमोन, नाथाय ओनसोलारि आफादफोरा आइजोनि हेफाजाबनि थाखाय फैदोंमोन आरो पुलिसनो खौरां हरो। मोनसे पुलिसनि हानजाया तिताबर पुलिस थानायाव आइजोनि बिबुंथिखौ लादोंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।